बोसोर बिपिएफआ रायजो खुंनायावहाय मा डेभेलप जाखो? खुलुमबाय नोंथांमोननि चेनेल फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद धन्यबाद होदों आरो बे जोंनि बे फिसा गामियाव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ बयनिख्रुइ सिगांसिनथाराव आङो आंनि खुलुमनायखौ नोंथां बयनोबो जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि बे 17 बोसोराव बुंनो थाङोब्ला जोंनि बिपिएफ सरकार अदेबानि हाग्रामा दैदेननाय सरकारा मा खामानि मावदों मा खामानि मावाखै जों बयबो रायजो राजाफ्रा साय जों बेखौ बुंनो हायो। आथिखालाव जोंनि बे गसाइगाव ओनसोलनिफ्राय गसाइगाव टाउननिफ्राय जोंनि बे फिसा गामि दा सराइबिलसिमाव जोंनि गामियाव गोबां थांलाय फैलायनि थाखाय बिराद माने मोजां खामानि मावना होबाय। जेरै जोंनि ब्लेक टकिं आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव स्कुल कलेजफोर मोजाङै मावना होबाय आरो बिसेसकरि बे 25 किल'मिटारनि गेजेराव जोंनि गेजेरावबो मोनसे बिराद मोजां खामानि मावना होदों जायखौ जों 28 नं समस्तिनि एमएलए मानगोनां माहाजोन नार्जारिनि दैदेननायाव दिनै जोंनि बे जायगायाव जोङो मोनसे मडेल हस्पिटाल मोननो हाबाय। बेयो जोंनि थाखाय बिराद बाहायग' गोनां होनना बुंजायो। मानोना जोंनि बे गिलु बालु बेसेबा गोथौ जायगायावबो जोंबो बे डेभेलपमेन्ट मोननाया जोंनि थाखाय मोनसे बिराद बाहायग' गोनां होननानै आं सानो।